हेल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोदान साख्रि ओंखारबावदों जेराव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 27 जानुवारिसिम थाहैगोन। दा नोंथांमोना 25 किल'मिटार थाबायनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफोरा थाबायनांगोन 4 घन्टायाव। दा बेनिफ्राय मेल फिमेल नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एप्लाइ खालामनो हायो होननानै अनलाइन। दानिया एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो मा डकुमेन्ट्स नांगौ जोंहा गासिबो डिटेल्सखौ नायगोन अफिसियेल वेबसाइटआव थांनानै। बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा एप्लाइ IPSCनि गेजेराव जागोन नोंथांमोना IPSCनि आन्दाराव एप्लाइ खालामनांगोन आरो लोगोसे एग्जामाबो IPSCनि बायदिनो जागोन। दा नोंथांमोना बे 27 डिसेम्बरनि आपडेटखौ क्लिक खालामबानो जाबाय। बे पस्टआ जाबाय रेन्जार। थ' नोंथांमोना आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव रेन्जार हिसाबै एप्लाइ खालामनो हासिगोन। एप्लाइआ सोलिगासिनो दङ। दानिया जोंना एसे फैदो अफिसियेल नटिफिकेसन। दा बेनो लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसना दा नोंथांमोननि एप्लाइआ सोलिगासिनो दङ IPSCनि वेबसाइटआव। बेनिफ्राय लास्ट डेटआ 27 सिम आरो पेमेन्टनि लास्ट डेटआ 30 सिम नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन। जोंनि STफ्रा 185 सामथिं जायो। थ' नोंथांमोनाबो पेमेन्टखौ दाननांगोन आरो गासै भेकेन्सि ओंखारदों गासै 50 दङ। स' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबोल जायो एप्लाइखौ खालामनो हासिगोन। दा एलिजिबोल जानो बेसेबां फरायनो नांगौ जों नायनोसै। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव माखासे भेकेन्सिखौ नायना लादो रिजार्भेसनखौ। बेनिफ्राय स्किल फेयार जागायगोन 22,000निफ्राय 97,000सिम आरो लोगोसे ग्रेड पे थायो एक्सट्रा 10,300। बेनिफ्राय नोंथांमोना PV मोनदों बेन 3 मोनदों। स' नोंथांमोना बेयाव पेमेन्ट बेनखौ नायबानो जाबाय। दा जोबोर मोजां सेलारि दङ। स' नोंथांमोना जायफ्रा साख्रि मोनो मोजां सेलारि मोननाय जागोन पार मान्थआवनो गोबां मोनगोन। दानिया बेखौ दोनथ'नानै जोंहा फरायनाया बेसेबां नांगौ जों बेखौ मिथिनांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हायो। दा गिबियावनो जोङो हाइटखौ नायग्रोनोसै 163 नाथाय बे जेनेरेलसो। दा जोंनि मेल जोंनि STफ्रा 152 जागोन। बेनिफ्राय हिन्जावफ्रा 147 जागोन। बेनिफ्राय चेस्टआ नोंथांमोननिया बेयाव नुदों 79 जाखानांगोन। बेनिफ्राय 5 सेन्टिमिटारा बारायथारनांगोन। थ' नोंथांमोना हिन्जावफोराबो 74 जानांगोन। बेनिफ्राय 5 सेन्टिमिटारा बारायथारनांगोन। थ' बेनिफ्राय दानिया जोंहा क्वालिफिकेसन। दा क्वालिफिकेसन होननाय लोगो लोगो साइन्सनिफ्राय डिग्री पास खालामनांगौ आर्ट्सआ जानाय नंला। बेनिफ्राय जाय नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय दङ एप्लाइ खालामनो हागोन। दा साबजेक्टखौ नायदो साबजेक्ट दङ बेयाव मोनसे साबजेक्ट थाथारनांगौ बेनो जाबाय एग्रिकालचार बटानि केमेस्ट्रि कम्पिउटार एप्लिकेशन्स दङ। दा नोंथांमोना फरेस्ट्रि बेनिफ्राय जिअल'जि हर्टिकालचार मेथामेटिक्स फिजिक्स दङ स्टेटिस्टिक्स दङ बेनिफ्राय भेटेनारि आरो जुल'जि दङ। दा नोंथांमोना जायखिजाया बेयाव नायनाय दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन। बैसोआ गाहायसिनानो 21 इयार्स बिनि गाहायबा जानाय नङा आरो गोजौसिना 43 इयार्ससिम जोंनि STफ्रा एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव। बेनिफ्राय नोंथांमोननि डेट अफ बार्थखौ सानगोन मेट्रिकनि सार्टिफिकेटनि बेजों साननाय जागोन आरो नोंथांमोननि फरायनाया बेनो ग्रेजुवेट जानांगोन डिग्री जानांगोन साइन्सनिफ्राय नाथाय आर्ट्सआ बेयाव हानाय नंला। दा एग्जाम फिस होनोब्ला जोंनि STफ्रा 185.40 दङ। स' नोंथांमोना बेखौ पे खालामनांगौ आरो एग्जाम जाग्रोगोन फार्स्टआवनो। बेनिफ्राय जायफ्रा एग्जाम पास जायो नोंथांमोना थाबायनांगोन 25 किल'मिटार। बेनिफ्राय हिन्जावफ्रा 16 किल'मिटार थाबायनांगोन 4 घन्टायाव। दा नोंथांमोना जायफ्रा एलिजिबोल जाबाय एप्लाइ खालामदो। दा बेनिसिम लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय सेकेन्डआव नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव थांनांगोन जायफ्रा पास जायो। दा हाउ टु एप्लाइ होननाय लोगो लोगो IPSCनि वेबसाइटआव एप्लाइ जागोन एबा जागासिनो दङ। लास्ट डेटआ 27 जानुवारिसिम थागोन। थ' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबोल जाबाय एप्लाइ खालामदो। दा फट'ग्राफआ नोंथांमोननि साइजआ 200 KBसिम आरो नोंथांमोननि सिगनेसाराबो 200सिम हागोन। थ' नोंथांमोना मोजां हरबानो जाबाय। दानि लोगोफोर बेखिनियानोसैमोन। बेनिफ्राय सिगांनि आसाम फरेस्टनि जेबो आपडेट गैथ'वा जेब्ला फैगोन नोंथांमोना थाबैनो होनाय जागोन। दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायबाय था। बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।